खुलुमबाय। बे समाव आं दिनै दंफैयो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामनि आबै सेन्टाराव। बेयाव श्री श्री लोक्षि फुजा खुंफुं आफादा 2000 मायथाइनिफ्राय खुङै खुङै दिनै 2025 मायथाइ सौफैबाय। खुंनानै बिथांमोना 25 बोसोर आबुं जाबाय। थामहिनबा सिलभार जुबलि सेलेब्रेसन बिथांमोना हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिनि सोमोन्दै जोङो आबुङै बे फुजा कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै लानि। दिनै 2025 मायथाइयाव श्री श्री लोक्षि फुजा खुंफुं आफादा सिलभार जुबलि खुंफुंनाय जाबाय। बे हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा जोंनि निउस 24 बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? जोंनि बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि ओनसोलनि बे आबै सेन्टाराव मोनसे समाव जि बे ओनसोला जोबोद गाज्रि अबस्थायाव दंमोन। जाय समाव माने जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे सेन्टारनि मुंखौ दोननो थाखाय माने गोजान गोजानाव थांनानै खरसा खालामनो मानो उसुबिदा जानायनि थाखाय बियो सानखांलायदोंमोन दि जोंबो बेवहाय मोनसे सेन्टार फज'नानै जों बेवहाय माखासे जोंनि उसुबिदाखौ जों एसे एनै समाधान खालामगोन होननानै जोंनि बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना गोसोखांबाय। गोसोखांनानै बिनिफ्राय बिसोरो ज' जाबाय। ज' जानायनि उनावहाय माने ओनसोलनि माखासे मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना जमा जानानै सिन्था खालामबायदि बे सेन्टारनि मुंखौ मा दोननाय जागोन। अब्ला समा 12 बाजिसोनि सममोन। सान्दुङा जोबोद थिं थिंमोन। बे समावनो सासे बुरिया थखन थुयै थुयै सेन्टार खुलिनाय जागोननो बेखौ नायनो होननानै सासे बुरिया माने थखन थुयै थुयै फैबाय थादोंमोन। दा बेखौ जेब्लानाखि सेन्टारनि मुंखौ दोननो नाजानायाव बै बुरिखौ गासैबो मिथिङाव फैनाय रायजो राजा बिथांमोना नोजोराव गोलैबायदि बे बुरिया एसे खस्थ' खालामनानै दिनैनि मिथिङाव बाहागो लानो फैदों। दा बे नोजोरा बे बुरिनि सायाव गोग्लैबाय। बेनिफ्राय बै बुरिखौनो बे बुरिनि नामैनो बे सेन्टारनि मुंखौ आबै सेन्टार मुं दोननाय जादोंमोन। आरो बैयो 2000 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइनि खोथा बियो। नै दिनै दा फैयै फैयै 2025 मायथाइ जाबाय। रुपाथि मायथाइ फालिनाय फोरबो दिनै मोनफैबाय। दा बे 25 बोसोर गोलाव समनि गेजेराव दिनै जोंनि बे हादाननि ओनसोलाव ओरैबायदि खस्थ' बस्थ'नि गेजेरजों आबै सेन्टारखौ फोरोंबोबाय। मानो होनबा बै समाव जोंनि बर' बिग्रायारिफोरनि माखासे उसुबिदा सुबिदाखौ लानानै गभमेन्टनि मानसिफ्रा जोबोद खस्थ' होबाय थादोंमोन रायजो राजाफोरखौ। थेवब्लाबो ओनसोलनि मानसिफोरा बे रायजो राजाफोरनि सुबिदा उसुबिदाखौ समाधान खालामनो थाखाय बे सेन्टारखौ जेन थेननि गेजेरजों फोथांनानै लाखिबाय। आरो बे लाखिनायाव बै आबैनिनो बिहोमा दङ। जायनि थाखाय दिनै फैयै फैयै रुपाथि मायथाइखौ जों फालिनो खाबु मोनबाय। दिनै बे बिसिखिनि गोलाव बोसोरनि गेजेराव दिनै बे आबै सेन्टारनि जिथुनाखि बे रुपाथि मायथाइ फालिनाय बे फालिनायखौ दिनै जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरानो एसे एनै डनेसन खांलायलायनानै आबैनि मुंखौ मोनसे मेम'रि हिसाबै रुपाथि मायथाइखौ फालिनाय जादों। आरो बे फालिनायाव जों बयनिबो एसे एनै रायजो राजाफोरनि हेफाजाब मोनदों। आरो बेयो मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे माइलस्टन जानानै थाबाय। बे जारिमिनाव जोङो जोंनि बे ओनसोलनि मोनसे जारिमिनारि जानानै थासिगोन। बेखौ जों अरायबो जुगामि बावनो हानाय नंलिया। दा आरो बिनि मुङैनो दिनै बे आबै पुर्निमा एमइ स्कुल आरो गोजौ फरायसालि आरो कलेज बेबो मुं मोनफानाय जाबाय। बेनिखायनो बेयो जोंनि जारिमिनाव मोनसे माइल खुन्थिया जानानै थाबाय। आं बेखौनो दिनैनि बे रुपाथि मायथाइनि गेजेरजों मायथाइनि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव बयनिबो हेफाजाब मोननानै जाफुंसारनायनि बेलायाव फैबाय। दिनै जों बेखौ 6, 7, 8, 9 गासै सानब्रैनि हाबाफारि लादों। नै दिनै 7 अक्ट' हाबफैबाय आरो गाबोन आरो समफोर दंबावो। बे साननैनि हाबाफारियावबो जोङो बयनिबो हेफाजाब मोननानै बे हाबाफारिया जाफुंगोन होननानै आसा खालामबाय। दा फुजा नायगिरि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे गोबां जायगानिफ्राय फुजा नायगिरि बिथांमोना फैगोन। दा नोंथाङा कमिटिनि जानानै बिथांमोनखौ मा बुंनो लुबैयो? बेखौ जों एसे बुंनो गोनां जादों। जिहेथु दिनै बे आबै ओनसोलाव गोबां गोजान गोजाननिफ्रायनो फुजा नायनो फैयो। माखासे रोखोमनि सेंग्रा सिख्लाफोर फैयो। बिथांमोनाबो बाहागो लाफैयो। नाथाय माखासे सेंग्रा सिख्लाफोरा माखासे गाज्रि खाबु लानानैबो नायनो फैयो। दा बिनि थाखाय जोंना बे फुजा कमिटिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना ओरैबायदि खालामदों दि जाहाथे जेबो गन्दगल जाया। आरो जेनेबा बाव मोसानाय हाबाफारि लादों। बे मोसानाय हाबाफारियावबो जाहाथे गाज्रि आखु फाव फेसनजों मोसाया, गाज्रि फाव फेसन मेथाइ खना, जों बेफोरखौ माबा खालामदों, नोजोर होबाय थादों। आरो फुजानि सोरगिदिं गासैखौबो जों ओरैबायदि भलन्टियार जोङो
दानानै होखादों जाहाथे जोंनि फुजाया मोजां मोजां बारलाङो बिनि थाखाय जोङो बयनोबो बिबान होनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ आवगायबोबाय थादों। फुजा नायनो थाखाय दिनै 7 अक्ट' जाबाय 8 बे साननै हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुबैयो कमिटिनि जानानै? कमिटि जादों बेखौल' जों खावलायनो लुबैदों जाहाथे रायजो राजा बिथांमोना फैनानै जायनाखि फिल्म नायनो गोसो नायथों आरो सोरबा बिदिनो गेलेनो गोसो एसे बिदिनो फिसा फिसौ खेल होनाय जादों दा बेवहाय माने जौ जुवा बेफोरखौ जों एसे गोजानाव दोननाय जादों जोंनि बे ओनसोलाव फाननो होनाय जायाखै जाहाथे बे गेलेनाय ओरैनो दावदै खेल बिदिनो एसे इन्टारेस्टेड बायदिसिना खेल फिसा फिसौ हटेलफोर होनाय जादों बेफोराव लोङै जायैनो बेयावनो इन्टारेस्ट खालामथों जों बेखौनो आसा खालामदों आरो।